साबायखर नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ फोरमायहरनो सानबाय जेराव एनडिपि आफादा जितु समनि जितु फाखनाव मोनब्रै हिसाबाव मोनब्रै जाबाय होननानै बेखौ मोनथिनो हादोंमोन। बे बाथ्राखौ आं नङा होननानै बुंनो सानाखै। बे बाथ्राया नंगौमोन, नाथाय बियो समजों लोब्बा लाखिनानै दिनैनि तारिखाव गोनांथि जानायलाय बियो दिनै मोनसे जाफिननो हाबाय। सांगठनिक हिसाबै मोनसे जायाखै, नाथाय जि खामानिफोरखौ मावलांनो गोनां दङ बे खामानिफोरखौ खौसेथियैनो बेखौ मावलांनायनि किसुमान गोनां रेजुलेसनखौ लाना दोननाय जाबाय। बुंनो थाङोब्ला बेनो जे आफाद हिसाबै जिहेतु मोनब्रै हिसाबै बियो सिनायथि मोनबाय, गनायथि मोनबाय, बे बिदिनो थाबाय। किन्तु जि मावनो गोनां खामानि नैबे 27 अक्ट'आव जि एग्रिमेन्ट जानानै थांबाय, बे एग्रिमेन्ट जाना थांखांनायनि उनाव गोबां मावनो गोनां खामानि जोंहा थाबाय। बे खामानिफोरखौ मावफुंलांनायनि थाखायनो आरो जों बर' रायजो राजा एबा बे ओनसोलनि बे बिटिआर रिजननि मोजांनि थाखायनो बे आफादा दिनै माखासे गोनां रेजुलेसनखौ खौसेयैनो लानाय जादों। बेहाय गुबुन जेबो सन्देह थाथावना गैया आरो बे आफादनि खौसेयै जिथु सावरायलायनानै रेजुलेसन लानाय बेखौ मावफुंलांनाय जागोन। बेबायदिनो जोंहा नैबे एप्रिल दानाव बिटिआरनि इलेक्सनाबो जागोन। बे अलरेडि शेड्युल। मानोना बिनि सिगां 2015 मायथाइयाव इलेक्सन जादोंमोन। दा बियो 5 बोसोर बारलांबाय। बिनिनो दा 2020 मायथाइयाव बे इलेक्सना जागोन, बेखौ आं फोथायो। मानोना बे फासया बिनि खुनु जोंनाव इनफरमेसन गैया। आं सानदों बेयो जागोन। दा बेवहाय नोंथांमोननि प्रश्नआ बेनो जे बे इलेक्सनाव एनडिपि आफाद हिसाबै माबोरै रल लागोन, नङा होमबा? बेवहाय आंनि बुंनो गोनाङा ओरैसो जे जि पलिटिकेल एग्रिमेन्ट जानानै थांबाय, जि गोरोबथा जानानै थांबाय, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखायब्ला बियो पलिटिकेलि बेखौ हेन्डेल खालामनांगोन। बिदिब्ला बै आफादफोरा जिहेतु बे एग्रिमेन्टखौ खालामनायाव गोबां मैखोम बिहोमा होबोदों। फारसेथिंजायनिफ्राय बेखौ सरकारजों सावरायनानै बै दफाफोरखौ सोदांनायाव, बेखौ लिरनायाव, बारगेन खालामनायाव, भारत सरकारजों सावरायबोनायाव मैखोमै बाहागो लाबोदों। दा बै गासैबो दफाफ्रा जाफुंनांगौनि जाहोनाव जाय बिथांमोना सरकारजों सावरायनानै एबा नैबे दफाफोरखौ बानायदोंमोन, बेखौ नायबिजिरदोंमोन, बारगेन खालामदोंमोन, बेवहाय बाहागो लाबोनाय मानसिफ्रा बेखौ गोसो होसिननानै मावनो हागोन आरो बेनिफ्राय साबसिन गोसो होनानै मावनो गुबुन थानाय नङा। बेवहाय थाबाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद, बिथांमोनाबो लोगोसेनो थाबाय नैबे आफादनि मोनब्रै ग्रुपजों लोगोसे जे जों गासैबो ज' जानानै नैबे पलिटिकेल जिथु इलेक्सन प्रसेस बाहाय बाहागो लानांगोन होननानै आं सानो आरो लानाया मोजांसिन जागोन। आरो आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानो जे जाय बिथांमोना बे एकर्डखौ खालामनानै लाबोबाय, बिथांमोननिफ्राय साबसिन आरो नैबे एकर्डखौ रावबो बुजिनाय नङा। बेखायनो बेवहाय गासैबो ज'हैनो जोङो बाहागो लानांगोन आरो बे बाहागो लानायाव रायजो राजा बिथांमोना जाहाथे सहाय मदद होयो, आं बेखौसो खावलायनो सानदों आरो नोंथांमोननि गेजेरजों।